नों आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखो टिल्लु? नै आं टेनसनावनो न'आवनो थांनो रोंला। दासिमबो नैबेयावनो जनानै दङ। एसेबां खाजाना भगबान अबाव मोनबावगोन आं दा? आंनि सिमाङानो थासिगोन। दाथ' बिसोरो खजानाखौ रानना लाबाय खोमा। दाबोथ' टिल्लुनियाव भागोसे दङ। बे भागोसेखौ मोनबाबो जागौमोनहाय। दा भागोसेखौ मोननायखौ बाद हो, गरसेबो गैला आंनि आखायाव। फारसेथिंजाय टिल्लुआ आसान, लो, गन्थङाव गाननाय बेफोरखौ जेबोखौनो लाबनो होदिया। खर'रपति जागोन होननानै सानदोंमोन आङो। गैला। जेन 10,000ल' दङ दा, 10,000ल'। 10,000नि अनगा बरावबो जेबो धोन सम्पति सना गैला आंहा। बे 10,000खौबो जेन थेनसो लाबोदों आङो। टिल्लुआथ' बेखौबो मिथिबाथाय लाबोनो होनाय नङामोन खोमा। माबा टिल्लुनिफ्राय सिरि खावखुमानानै जमायना दोननायमोन आंहा बे 10,000आ। नाथाय बे 10,000जोंलाय मा जानो दे? मा जानो आंहा जिउआव? फारसेथिंजाय टिल्लुआबो होखारहरबाय आंखौ नांलानो। बाल निमाहाथ' होनो हायोमोन बियो खेबसेखिनिखौ। आंहा मा जागोन दा? गैला, बिजुलि नोंहा सिमाङा बायफ्लेजोब्बाय। गैला, जिउआव जेबो गैला आंहा, जेबो गैला। बै दिनखालि बोरै नुनो मोननाय दे बिसोरो? इसेबां पापि बिसोरो। आंनि जिउखौ, आंनि संसारखौ बरबाद खालामबाय बिसोर सानैया। थैया मानो बिसोर, थैया मानो बाल? लादो लानायरा। बेफोरबायदि थाबाय थाबा आं न' मोनहैनाय नङा। गांसेनो आरो माथो खालामबावनो? टिल्लुआबो निमाहा होलाबा। आंनि बेगालाय? आंनि बेगाव अबाव थांखो? 10,000 मानि फैसा दङमोन आरो आंनि जि उनाव दंसैयोमोन दख'ना गस्ला। अबाव थांखो बेगा? बेयावनो दोनदोंमोन माथो। बै सानैया लांबाय आंनि बेगखौ। नैनो आंनि बेगा। ओइ पाप्पिफोर, नोंसोर आंनि बेगखौ मानो लांखो? गैला, थांबाय बिसोरो। गारियाव गाखोलांबाय। हाय आंनि खाफाल, दिनैनि दिना ओरैबायदि गाज्रिमोन ना आंहा। मा होखारजाबाय आङो। बेनि सायाव आंनि बेगखौबो खावना लांबाय। पाप्पिफोर, मानो बेफोरबायदि? मा जागोन दा? आं दा बोरै थांगोन न'आव? फैसा थाइसेबो गैला आखायाव। जेनथेन मबाइलखौ आङो लानायखायसो बेगाव दोननायमोनबा बे मबाइलखौबो लांजाजागौमोन। एकाउन्टावबो थाइसेबो गैया। आं सोनोसो नायदोंमोन। गैलालै बिजुलि, नोंनि जिउआलाय मा थेर बेथेर जालांजोबखो? एसेबां गाज्रि बिसोरो पाप्पिफोरा, सिखावफोरा जाबाय। आं बोरै थांनो दा न'आव? थाइसे फैसाबो गैला आखायाव। दे गावबा गाव सोनानै दोनदो खजानाखौ। आं समान रानबाय साथामनोबो। आब', नोंसोर सानैया समानै रानना लाबानोथ' जायोमोन ना? आंनो नाङामोनलै आब'। थैद जाम्बा, मानो नाङा? नांगौ। बे खजानाखौ मा जों सानैनोल' होदों नामा? साथामनोबो होदों, मिथिबाय? थेवब्लाबो आब', मानोबा आं खजानाखौ गोसो जायाखै लानो। ओइ टिल्लु, मानो नाङा होनबाय थादों हा? मानसिनि जिउआव गोबां फैसा नांगौ जायो। इयुनाव खामानि होगोनथ'। नों नाङा होनबाय थानाङा। आरो जोंफोरनोलाय मानोथ' एसेबां बुरजा नांगौ दे? एसेबांबो धोनि जानाया मोजां नङा दे। जागोन, जोंनिया बेखिनि धोनियानो जागोन। जोंफोर साथामबो समान धोनि जानोसै। औ, आरो मोजाङै थाला मारिना दोन दे। आरो मोस्रोम, नोंबो मोजाङै दोन दे। नोंसाबो सनियाया सिखावना, मालाबाफोर फैबाथाय खावनोबो हानाय। सोलायबाय दे बे सनियायाबो हाबा जानानै। आरो न'आव फैनोनो होआ बेखौ। थेवब्लाबो सानसे नङा सानसेबाबोथ' फैगोन ना बियो। आरो सिखाव मानसिफोरखौ फोथायनो हाया। औ आब', सिखावा सिखावखा। सिखाव मानसिखौ मालाबाबो फोथायनो हाया। औ नंगौ टिल्लु। ओमफ्राय टिल्लु, नोङो बिजुलिखौ निमाहा होमारला? ओहो आब', आं बिजुलिखौ थैजासिम निमाहा होआ। सिखावा सिखावखा, बियो उनावबो बेफोरबायदिनो जागोन। बे खजानाखौ ना बियो मालाबा लाना खारगोन। आरो आंनो नाङा बेफोरबायदि एसेबां गाज्रि गोसोनि मानसि नाङा आंनो। लागिबा आं हारसिंनो थागोन। दे, जोंलाय आरो माथो बुंबावनो?
नों जुदि निमाहा होनो हालाबालाय आं सानदोंमोन खेबसेखिनिखौ निमाहा होनसै होननानै, नाथाय आरो गिखांनायबो मोनोना। बिनि गोसोआबा आरो सोलायमार ना सोलायमारा ना बिदिनो थायो। बिनि गोसोआ बिदिनो थागोनलै आब', बियो मोजां नंखाया, मानसिया लभियाखा। आरो ना नोंसोरनि बागै एरना होबाय थागोन बियो सानफ्रोमबो। थेवब्लाबो हाजारखि एरना होआ मानो आं बिनि खोथा लाला मालाबाबो। खोथा लाला माने आब' आंनो बेखौ नांखाला। बिनि फारसेना इसेबो जेबो फिलिंस होननायानो गैला आब'। फुरा नोफ्रोदसो जाबाय आं बेखौ आब'। इसेबो सैना मेगन थाइसेबो नायनो हाला आं बेखौ। थांथो, जायजों थाङो थांथोसै। हौवा मोनबावगोन दे, आंखाल गैया। आरो हौवा बमब्रायना लानोबो रोंगौ बियो। लैथोसिरिखौसो बुंबाय थायोना बियो हौवा बमब्रायना लादों होननानै। नाथाय हौवा बमब्रायनाया गावासो आंखौ बमब्रायना लादोंमोन। आंबो सासे पापि। बियो बमब्रायबाथाय आंबो बमब्राय जानांगौ। आरो दिनै लैथोसिरिखौ जुदि आं हाबा खालामनायमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन ना। दे, नों बे मोनसे बाथ्राखौ सानै सानैनो दुखु खालामबाय थानाङा। माथो खालामबावनो, आरो इसोरा नोंनि खाफालाव बिदिनो लिरना दोनदोंमोन खोमा। जानो होननाबोथ' जानो हायाना। औ टिल्लु, मोस्रोमा थिग बाथ्राखौनो बुंदों। बे बाथ्राखौ लानानै नों दुखु खालामबाय थानाङा। टिल्लु, नोंनो जुदि बिजुलिखौ नांमारलाबा जों नोंनि थाखाय सासे मोजां सिख्ला नायगोन। आंनो रावखौबो नांला खोमालै आब', आं गिबाय। हा, मानो नाङा जानो? हा, बेफोरबायदिनो हारसिं थाबाय थानोसै नामा? माथो बैसो जादों नोंहालाय? हा, 30 बोसोरानो जायाखै नोङो। बेसे इदि गोलाव दंबावो जिउआव ना? सासे नङा सासेबाबो लोगोरि नांथारगौ। औ टिल्लु, नोंनो जुदि बिजुलिखौ थारैनो नांमारलाबा जोंफोरो सासे खैना नायगोन दे नोंनि थाखाय। नाथाय आब', दानो नायथ'नाङा। आं दानो हाबा खालामथ'वा। दे, जागोन दे। बोसोरसेनि उनाव नायबा जागोन ना? औ आब', बोसोरसेनि उनावसो नायबानो जाबाय, दा नायथ'नांला। दे दे, नोंसोर सानैयाबो खोजानाखौ सोना लादो मोजाङै। आंबो सोना लानोसै। दे लादो दे आब', नोंबो मोजाङै सोना लादो। पुरा सानै सानै रानखादों, रावनोबो गदसेबो बारा होआखै दे, समान आरो एकदम। नोंसोरो एसे बुरजा लानांगौ आब', आंनोलाय मानो समान समान होनांगौ? दैट, जेबो नङा, समान समान लागोन आरोहाय। दे होमबालाय आंबो माबायावनो सोना दोन र', आलमारियावनो। बाक्सुखौबोथ' लांबाय बियो खोजानानि। औ दे, जेबो नङा दे, मोजाङै आलमारियाव सोना दोनबानो जाबाय। ओइ बर' प्लास, माथो जोंफोर गामियाव दिनै सिखाव हाबदोंनोहाय। बाल मदरगे लामायाव हाबदोंमोननो, दरजाबो नारलायदोंमोननो। आं मार गिग्रा जाबायहाय। बाला आं मार गिनाय मोनोहाय बेफोरबायदि सिखाव हाबनाय, गुन्दा हाबनाय होनबाथाय। ओइ बर' प्लास, बाहेराव हारसिं हारसिं हासुनो ओंखारनांला दे। बाल्थिं लाग्रा खालामदो, आंबो बाल्थिं लानांसिगोन। बाला आं बाल्थिङाव हासुनो मार बायोहाय। बाबालाय मा जानो, दा नोंखौ जुदि माबा मोनसे खालामना गालोङोबा बाहेराव ओंखारबा नों मा खालामगोन देनायहा? आं हले बाल्थिङावनो हासुग्रा खालामसिगोनहाय, आं मार गिग्रा जाबाय। औ नंगौ नंनायालाय, जोंहाबो मार गिखायो। आं बासा मालाबा मालाबा हराव हारसिं हारसिं ओंखारो। ओंखारनांला र' बाराखायनो बिराद गिग्रा जाबाय आं। नोंखौ जुदि बुथारना गालाङोबा बाहेराव ओंखारनांहाय, बाल्थिं ला बाल्थिं। मालै आब'मोन, मा रायज्लायसोदों? ओइ जमुना, जोंफोर गामियाव मैया सिखाव हाबदोंनोसो, नों खोनायाखै? मदरगे लामायाव हाबदोंनो। मा सिखाव हाबदों? आयु, जमुना, नों हारसिं बोरै थायोहाय बाला? गियानो मायो? माबा, नोंथ' हासुनो खिनो ओंखारबा हारसिं हारसिं ओंखारो न' बाहेराव? औ ओंखारोथ' र'। एबारनिफ्राय ओंखारनांला, नोंबो बाल्थिं लादोसो, बाल्थिंफोरावनो हासु, मिथिबाय? सिखावसोना दाकेटसोना गुन्दासो बाला, आं गिनाय मोनसैहाय। मानोथ' मा सिखाव दाकेट ओंखारबाय थायो? आं ओरैनोबा हारसिं थायो। नों बोरै थायो हारसिं बाला? नोंसा रावबो गैया, नोंसा आइयाबो थैबाय, आफायाबो थैबाय, बिथिंजाय गुमा खफ्रियाबो बुथार जाबाय, नोंसा खबाइसे बिमाजों। माथो खालामबावनो आरो, खाफालानो गाज्रि, आंहा हनै रावबो गैजा रोङा। हाबा जादोहाय नों बाला, बेफोरबायदि हारसिं थाबाय थानाङा, गिथाव बाथावनो। आजिखालिनि जुगाव हारसिं थानो हालाहाय, आगोल हायोमोनबाबो। आगोल जोंफोर गथ' गुन्दैयाव हारसिं हारसिं थायोमोन, दा सिख्ला देरनायनिफ्राय हारसिं थानोनो हाला, गिग्रासो जालांबाय। नङाबा नोंसोर सानैया जोंहानाव फैयाखै मानो उन्दुनो दिनै? नोंसानाव उन्दुआ माथो? भगबान, एसेबां मानसि थैखाबाय नोंसा साथाम। हाया दे, हाया, आं थानो फैनो हाया नोंसानाव। नोंलाय बर' प्लास? जमुना, आंबो हायाहाय बाला, नोंसानाव गिग्रा जाबाय आं। नोंसा आयंमोनाबो थैजोब्बाय, बिथिंजाय गुमा खफ्रियाबो, आयु, गुमा खफ्रिनि आत्माखौथ' आं मार गिखानाय मोनखायो। जानायाव फैनो हागौमोन, जोंहाबो आरो बिसना गैयाना। नोङो हाबा जामारदोलै जमुना, नोङो मानो हाबा जाया? माथो नोंखौ सासे फसायदोंमोननो,
नों बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो हायाना औहाय जमुना नों हाबा जादो रुलै हाबाखौबो जानो होननानै जानो हायाना एबार सोरबाफोर नायनो फैबाथाय हाबा जादो दे बेफोरबायदि हारसिं थाबाय थानाङा बा बिराद मोजां खामानि मावबाय दे ना जों दिनै बेगखौ खावनानै मेब्ला औ बुस्राव जों बिराद मोजां खामानि मावनो हाबाय दिनै नोंनि दा बे बेगाव खै लाखसो दङ नुनायावथ' हिन्जावा बिराद धोनि साइजखालै आंनिबा 3 लाखसो दंखायो खोमा थौ न'आव थांनानै नायनोसै बेयाव नाया मानसिफोरा नुगोन अबावबा शक खालामगोन जोंफोरखौ औ रहरा औ ओइ मेब्ला बे बेगाव जुदि 3 लाख दङना जोंफोर 1.5 लाख रानना लागोन ना ओमफ्राय आङो आइफन गंसे बायगोन आइफन होमबानासो मानसिफोरा सानगोन बा बुस्राबो धोनि दे बुस्रावनावबो फैसा दङ दे होननानै ओमफ्राय सिख्लाफोराबो गोसथोनो नागिरगोन आंखौ आइफनखौ नुनानै आं आरो गंसे बाइक लागोनलै बाइक KTM ओमफ्राय मा दंबावो बेगाव मबाइलफोर थानायबा हामगौमोनलै मा मोनथिगौ दा थांना नायबासो मोनथिगौ जिखिजाया जों दिनै बिराद मोजां खामानि मावनो हाबाय दे ना मेब्ला औलै बुस्राव औ दायो हराव जोंनिया पार्टि जानांगोन दै नोंसानि न'आव जोंहानियावसो आरो गुबुन जायगायाव जाहैनोसै मा जागोन अमा सेरसे दाउ सेरसे ना औ थौनै दा बेगावबा बेसे दङ जुदि अमा सेरसेनि दामानो गैयाबा मा जागोन ओइ बिदि बुंनाङा आरो खुजाथ्रानो दंखायो आंनिबा बे बेगाव 3 लाखसो दंखायो 3 लाख नों बुंनाया जामारबाथ' गाहामानो जागौमोन र' थौदो नायनोसै बिराद एक्साइटेड जाना दं आं दा बेयाव मा दङ थौदो बुस्राव थौदो मा जागोन दा आइखौनो फन खालामनि र' आङो लांनो फैनो होनि नाथाय आइखौ जुदि आं दानो बुङोबा आइयाथ' खम दुखु मोनगोन ना थेवब्लाबोथ' दा उफाय गैयाना फन हरनि र' नङाबा बोरै थांनो आङो बेगानो सिखाव जाबायबा आंहा रिसार्जआबो जोबना होबाय मा जाबावगोन दा नङा आंहा मा जामारदों आंहा दिनै मानो एसे गाज्रिमार मा जागोन दा बालाखैनि आं दा मा खालामगोन बैनि सासे मानसि फैदों बेयो होनोबो हानाय आंनो फैसा अननानै उफाय गैया नङाबा न'आव बोरै थांनो आं दा साला मैयानो रिसार्ज खालामनो होखादोंमोन आंखौ आपना रिसार्ज ख्रि हमा फब जल्दिसे रिसार्ज करक नामा होननानै बुंखादोंमोन मैयानो जोंनिया रुनाय मायोमोनबा आदा अननानै आंनो 100 फैसा हरनाय मालै हा ओइ हिन्जाव एसेबां होथा खोथायनो दङ आथिं दं आखाइ दं मेगन दं मा फिग मांगिनो फैयोलै खामानि मावना जानो रोङा हा एसेबां सिख्लायनो दङ बुरिबाबो बेलेगमोनलै लाजिनोबो रोङा खोमा माने आं भिखारि नङालै आदा आंखौ भिख मांगिनो सानदों नामा जेनेबा आं दिनै प्रब्लेमाव गोलैदों प्रब्लेम माने आंनि बेगा सिखाव जाबाय दोनलाय नोंनि एक्टिं नाटक थगायनो लामा मोनाखै नामा हा गुबुनफोरा थगायजाबाबो आं थगायजाया एसेबां सहजाव मोनथिबाय आरो ओइ खोनासं हिन्जाव आथिं दं आखाइ दं खामानि मावना जा बेबायदि बिबायारि जानानै गावबा गावनि सनमानखौ मानो जाना लादों दा नोङो आंजोंनो बुंजाबायना लाजि फोनांजाबायना हा बेनिखायनो नोङो आंनि बुंनायखौ ला आं मोजांनि थाखायसो बुंदों दै आथिं दङ आखाइ दङ खामानि मावना जा मोनथिबाय माबा आदा मानो बेफोरबायदि बुंबाय दङ नोङो आंहाबा मा फारसेथिंसो आंहा हौवाजों होखारजादों दिनै बिथिंजाय बेगाबो गोमाबाय अननानै 100 फैसा हरबा मा जायो दे बर'जों बर' हेल्प खालामलायबा मा जायो दे नोंबो बर' आंबो बर' ओइ दोनलै दोन नोंनिलाय बेफोर नाटकसो नोंलाय लुथिग्रासो आंहानो फैसा गैया जादों नोंनो आरो 100 फैसा हरनो आङो दरखानाखै फैसा गैयिनि मानसिया माथा गरम जानानै दङ आरो आंनियावनो फैसा बिनो फैयो आया माबायदिबाल मानसिया मोनसेबो हेल्प खालामा आं मा खालामनो दे ना आं दा बेयावनो थाबाय थानांसिगोन नामा बाल फैसा एकसल'खौनो हरनो हाला होमबा आंनाबो रिसार्जआबो दिनैसो जोबनो मोनदोंना आं गैला बाल रावनियावबो हेल्प बिनानै लाब गैया रावबो हेल्प खालामा थिल्लुनियावनो गारि भाराखौ बिनिद' आङो दा बियो होखारहरदों आंखौ न'आव थांनो होदों आं दा बोरै थांनो खमसे खम गारि भाराखौ हरबाबो जागोन थांनि र' बाल बिबा हरना हरा हरनांगोन बाल हरनांगोन थांनि र'
गारि भारायाव 1000सो हरबाबो जागोन दे 1000सो नङाबा 500 हरबाबो जागोन पापिफोरा जायबा आंनि बेगखौ खावना लांदोंना एम्फौ नांगोन बिसोरनाव एम्फौ